Good morning लोगोफोर गिबियावनो बयखौ बरायग्रोनाय जाबाय आरोना स' नै जेराव थान्दा आरोना गोजां बोथोर सफैबाय ओमफ्राय नै आं थानाय जायगाखौ नायना लादो एसे माने हाजोआवसो दोङो आरोना स' लोगोफोर बे बिल्डिंआव मोसा फैदोंमोन जाहैबाय आरोना दहाय फुङाव ओमफ्राय मैयाबो ओमफ्राय माने रावबो नुवाखैमोन खोमसि नालाय बेयावनोमोन ओमफ्राय मानो खामानि मावनो लेबार फैदोंमोन आरोना बेखौ अरदोंनो ओमफ्राय आंबो गैयामोन नालाय दासो आंबो दहाय हरसो सफैदो ओमफ्राय दायो मेडिकेलाव लांबायनो ओमफ्राय नै हाजो गोजा आरोना पुरा मोसा फैयो जों मोख्रा गोजा आरोना मोख्रा बहुत फैयो दायो नुगौ र' देखायगोन आं मोख्राखौ मोख्रा आरोना नै गस्लाफोरखौ खोलायजोबनानै दोन आरोना आंनि मोख्रानि रासुलि आरोना pasang kriteria ini kan ini apa sih ini kamu dengar lagi cicing bumukra gelarna cicing warna ini ini siapa nama ada ini video itu siapa sih